कांड से टुक्रे टुक्रे कर दो इसका। फै सैमाफोर फै नोंसोरखौ नेगासिनो आं फै थैनो गिया आङो फै नोंसोरखौ सासे सासे बुथारजोबगोन आं फै या फै हादरनि मुङाव नोंसोरखौ बुथारजोबगोन आं जुदि थैबो थैगोन नोंसोरखौबो लोगोआव लांफागोन बुथारजोबगोन आं नोंसोरखौ या नोंसोरनि बायदि हथियार नाङा आंनो मोनथिबाय या या मैं मर गया या थै साला हथियार नाङा आंनो नोंसोरखौ फेजेननो नोंसोरो जोंफोरखौ चाल खालायनानैसो हमदों मिथिबाय बिनिखायसो नोंसोरजों हमजादों जोंफोरो नङाब्ला नोंसोर जोंफोरजों हाया मोनथिबाय जों जाबाय मानसिफोरखौ रैखा खालायग्रा रैखागिरि नोंसोर जोंफोरनि थाखाय जेबो नङा अरे प्लीज छोड़ दो मुझे मत मारो हथियार लानानै दादा देखायनो फैदों नोंसोरो चाल खालायना हमनानै जोंफोरखौ आंनि लोगोफोरखौ नोंसोर बुथारजोब्बाय नोंसोरखौबो सासे सासे बुथारजोबगोन आं नोंसोर आंनि आखायाव खारग'खाया थै छोड़ दा आंनि आखाइनिफ्राय खारग'ना देखाय नोंसोरो उठो फाइट बैक करो जल्दी नोंखौबो बुथारगोन आं फै मानो नायगासिनो गोजानाव थानानै फै थै साला थै दा माबायदि मोन्दों थैनानै दा माबायदि मोन्दों थैनानै आंनि आखायाव थैनानै थैयाबा जागोन नोंसोरबायदि मानसिया बेबायदिनो थैनांगौ आरो नोंसोरबायदि सासे सासे बुथारजोबगोन आं गासैखौबो बुथारजोबगोन आं नोंसोरनि केम्पआव जेसेबां मानसि दङ गासैखौबो बुथारजोबगोन आं बेनो आंनि थांखि नोंसोरखौ बुथारजोबनायानो आंनि थांखि खारा आं बे हाग्रानिफ्राय सासे सासे नोंसोरखौ बुथारजोबगोन आं नोंसोरनि गेंखौ आ जाओ डरपोक कहीं का आ जाओ अब दूर से क्या देख रहे हो आ जाओ दम है तो आ जाओ अबे साले बहुत उछल रहा है तू मारो उसे जल्दी खत्म करो या हाय रे मेरा कमर हाय नोंसोर आंनि ग्रुपखौनो बुथारजोब्बाय आंनि सार आंनि लोगो गासैखौबो बुथारजोब्बाय नोंसोरखौ सुई बुथारगोन आं दानख्लाबजोबगोन आं नोंसोरखौ गासैखौबो हाय इसने तो सबको मार दिया मुझे भी मार डालेगा भाग यहाँ से दा मानो खारखौ सैमाफोर फै नोंसोरखौ फोजोबथारनासो थांगोन आं बेनिफ्राय आंखौ बुथारनो फैग्रा थैया आङो थैनो जोनोम जायाखै आङो नोंसोरखौ बुथारनोसो जोनोम जादों आङो थैनोखौ गिया आङो बयबो थैखागोन सानसेब्लाबो मोनथिबाय अबाव खारदों नोङो खारग'आ नोङो नोंसा आइया एसेबां खस्थ' खालायो आरोना नोंसा पापाबो गैया आब' खस्थ' खालायोथ' र' पापाबो गैया नालाय उफाय गैया आरो आइयानो बेफोर मैगंफोरखौबो फोयो खिन्थु आइना बेबायदि मैगंफोर फोबा बिराद जाखायो मैगंफोरा आरो गोथावबो जाखायो जोंहा आइया फोनाय मैगं थाइगंफोरा माने जाखाथारो मोजां नों हायावनो जिरायबाय माथो गोजौआव जिरायफै जागोन दे आं बेयावनो जिरायना सायगोन बेनिफ्राय बेसेबां दरमा होयो बिसोरलाय नोंनो दरमाखौथ' आंनो आदा जाहोखायो होनायालाय मोजाङानो आदा ओमफ्राय आरो आदा रुनि थाब्ला बांसिन मोजां मोनो आरो आंनो गाननाय जोमनाय सेन्देल मोखाङाव लाग्रा सेम्पु क्रिम बेफोरखौ होफैखायोमोन दाबो होयो देनाय थेवबो एसे खमायबाय आरो आदा रुनि थायोबा आंखौ माबा होसिगोन आरो खेल खालायोमोन रायसिगोनबो आदा रुनि आंखौ खिन्थु अनोमोनबो आरो बेनिफ्राय बे जेनेबा नोंसा आदा रुनि होननाया माबायदि गोमाखो बिलाय गोबां गोलाव घटना दे बेफोरो जाथायफोरा डेन्जारसखा बिसिनि मादैनि थाखायनो जादों आरो मादैया माबोरैबाना केसरि बायदि आरो बिराद डेन्जारखा आरो मादैया फिसाला सानैया मोजां दिनाय आदा रुनिनि खोथा गोसोखांबा दुखुसो मोनो मोनथिलाय लाङादि आरो थांना दंसोना गैयासो ना मासो जाखो बेनिफ्राय दा बारहुंखायालाय अबाव थांदों आलासि जानो जेनेबा
बेखौथ' आंबो सानबाय थादों जेनेबा थांदों होननाय गामियाव बेनिफ्राय सोरानाव थांदोंथाय आंबो मोजाङै मिन्थिया बिसिनि न'खरनिया खायसे खोथा दङ आरो आं मोजाङै मिन्थिया बिदिनो माब्लाबा नांज्लायनायफोरखौसो खोनायो थेवबो जेनेबा माबा आरोना मोजाङै मिन्थिथारा माने माबालै जेनेबा जोंफोरनि मादैया जेनेबा हौवा गारजानाय आरोना जेनेबा मादैखौ गारदों आरो बिनि हौवाया बेनिफ्राय गारनाय हौवाया गामियावसो थायो बेनिफ्राय आरो सासे हौवा दंबावोमोन आरो मादैना बियो थैबाय फासि जेनेबा फासि नङा केन्सार बेमार जाना थैदों जेलाव ए बिदिसो औ बेनिफ्राय दा आंथ' बेबायदि सानदों आदा बारहुंखाया जेनेबा बिसोर सासे बिमा बिफानिबो फिसाला नङा नालाय आदा रनिनि बिफाया गुबुनमोन बेनिफ्राय आदा बारहुंखानि बिफाया गुबुन बेनिफ्राय आं दा मिन्थिनाय बायदिब्ला आदा बारहुंखाया बे गामियावसो थांदों बायदि मोन्दों आं नङाबाथ' बिसोर रावबो आलासि गैखाया बे बिफा गिदिरनावसो थांनाय बायदि मोन्दों आं आदा रनिनि बिफामोननाव खोन्थायाखै दोननाय आदाया अबाव थांदों थेवबो बिखौनो सानदों आं बिसिनावसो थांदों बायदि मोन्दों आं ए बिदिसो बिदि जोंहाबो न'खराव दङ र' मा होनदों आब' ओइ जेबो नङा माने बिदि थायो आरोना न'खराव दोङो बिदिनो दोंलाबायो जोंहाबो दङ बिदि औ माथो खालायबावनो आरो जोंहाबो आनैना बिदिनो आरो बिस्राबो सान्थि गैया न'खराव बिदिनो जायो आरो उफाय गैया माथो खालायबावनो बिदिनो सोलिगासिनो आरो जोंहा आनै जोंहाबो जेनेबा सानसे समाव जोंहा आनैयाबो जोंहा आनैखौबो हौवाया बेबायदिनो गारना थांदोंमोन बेलेग गुबुन हिन्जाव हाबा खालायदोंमोन आरो बेनिफ्राय दा फैफिनबाय दिनै जोंहा मामाया जेनेबा माने हिन्जाव उन्दैखौ गारनानै जोंहा मामाया दा आनैजों थायो आरो हौवाफोरा माबायदिलै जेनेबा खिथिखायफोरा माबोरैबा हिन्जाव गुदि थानायावनो हिन्जाव उन्दैबो जबावो ओमफ्राय आरो बारा जाबा हिन्जाव उन्दैखौ गासिबो आरो हिन्जाव गुदिजों फैलायबाय माने थांलाय फैलाय माने माबा बायदिसो मोनथारो हिन्जावफोरखौ बिसोरो ने हमस्लाबनोनो हाया मा सानो मामाय हौवाफोरा हिन्जावफोरखौ बाहायसोयो आरो औ बेबायदिनो आं माने बिनिखायनो आरो आंबो हाब्बानि मुंखौ बुंनानै गिनायसो मोनसोयो माबायदि हौवा मोनोथाय आंबो माबायदिबा मोनगोन नंगौथ' र' सानफ्लाङो हिन्जावनि फिसाफोरा बेफोरखौ आंबोथ' गिनाय मोनसोयो मोजां मोननायावबोथ' थखा जाहोखाबाय आरोबा हाबा जानायनि उनावबा माबायदि हौवा मोनो आरो मोनसे खोथा दे आब' दाना हले हिन्जावफोराबो बिराद सालु जाबाय न' जेनेबा हिन्जावफोराबो खारखोमासै न' जेनेबा हौवा थानानैबो खारनाय नुसै आं बेबायदिनो जों गामियावबो 3 4 दङ हौवा गथ' गारनानै हिन्जावा गुबुन हौवा जहैनाय बिदिबो मोनसै माथो हिन्जावफोराबो खम नंलालै दाना औ नंगौथ' र' दाना जुगा सोलायबाय नामा माने सोलायबायानो होनजायो आगोल हौवाफोरासो बिहारि जयोमोन हिन्जाव लाबोयोमोन जेनेबा दा आरो हिन्जावफोराबो हौवा जहैग्रा जाबाय समान बायदिनो रावखौबो राव फोथायनो हाला बायदिसो मोनथारो हिन्जावफोरखौबो फोथायनो हाला हौवाफोरखौबो फोथायनो हाला औ थेवबो आङो बेफोरबायदि जानो हानाय नङाहाय बेबायदि हाबा जानानै गावनि हौवाखौनो गारनाय गावनि जोनोम होनाय गथ'खौनो गारनानै थाङो आं हायाहाय गुलि गुलि बे गथ'खौनो जोनोम होबाय फेदेरबाय गाइखेर दौबाय फोलावबाय बिनि उनाव स्कुलाव दांहोबाय जेनेबा आरोना सब गासिखौबो खालायजोबो जोनोमनिफ्राय फेदेरनायनिफ्राय बिनि उनाव आरो ब्लड बे फिसाखौनो गारनानै थाङो गोसोखाङा ना मायोबा आं हले हायाहाय हानाय नङा आं बेबायदि हिन्जाव जानो माबायदि खारोबा बेबायदि हिन्जावफोरा मालाय हौवाजों माबायदि खारस'नहैयोबा हौवा गथ' थानायफोरा मिथिलाहाय मा सानो मामाय मानसिफोरा जोंहाबा ब्रेकआप जानायावनो गोसो थोलायनाय गारनायावनो बेसे गाबनाय दुखु जानो गोसो थाया जानो गोसो जाया उन्दुनो गोसो जाया आरोबा माबायदि हौवा गथ'फोरखौ गारनानै थाङो मिथिला आरो माबायदि रोखोमनि मानसि थायो बे संसाराव आंबो हानाय नङाहाय बेबायदि खालायनो औ आंबो हाया सोर जाखो बेलाय आलासियालाय लोगो नोंनि लोगो नङा आदा बारहुंखा बिसिनियावनो माने बे आदा बारहुंखायानो बाबाखौ बासायदोंमोन बिसिनि न'आवनो दंमोन जोंफोरो नोंसो बाबु आइ बाबु सना नोंखौ इसोरा भगबाना आलो गोजोनै लाखिथोंसै बेनिफ्राय नों दोनफैबाय आरो बिसोरखौ ना दे हामदों जोंनावबो फैबाय मोजाङानो जादों दे सोर दङ आबौ नोंसानाव न'आलाय नोंसा बाबायालाय माथो मावो आयै मा बियो जोंहानिनो होनजायो आरो जोंहानि न'खरनिनो सासे सोद्रोमायानो जाबाय बेबो माबा बियो रितुनि फिसाज्ला माने बक्सि आरो रितुनि फिसाज्ला बारहुंखासो मा बे पाप्पिनि फिसाला बियो बे पाप्पि बक्सिनि आयै बेफोर खोथाखौ सानबाय थानांला थांनाय खोथायासो थांबाय
दा बक्सियाबो गैला आरो रितुआबो जोंफोरनि जिउआव माने आलादा गावबो दा बे गथ'आ जोंफोरनि न'आव फैनो होननानै बुंबाय मा होननानै बेखौ माना खालामनो नाङा होननानै बुंनो बियो आंनि जिउखौबो रैखा खालायबाय बिनि न'आवनो हरसे थाबाय एसेबांखिनि खालायनायनि उनाव गथ'आ फैनो ओंखारदों मा होननानै फैया होननानै लाबोना आंना राबा होननानै बुंनो जेबो रागा जोंना देखायनो हाया गाज्रि मोनगोन ना बियो थेवबो रागा जोङा मा बे गथ'खौलाय मानो लाबोनांगौ नोङो बिनि बिफायानो बेबायदि गाज्रिबा बे गाज्रि थैनाय गाज्रि मानसि जाखायो मिथिबाय बिफायाबो गाज्रिमोन बिमायाबो गाज्रि फिसायाबो गाज्रिया जागोन मानो बेखौ जोङो न'आव लाबोखौ नोङो खैफोदनो फैलाय नोङो फैलाय आंजों फैलाय आयै फैलाय आंजों फैथ' आबैया आंखौ फैनायखाय गाज्रि मोनबाय खोमाने बेबायदि जेबो नङा आदा आबैया एसे जेनेबा बुरै मानसि नालाय आग्लानि एसे साननायफोरा एसे गुबुन आरोना माने बारा सानख'नोबो हाया बुरैबायबो नालाय बेनि खोथाखौ गाज्रि मोननाङा जों जेबो गाज्रि मोनाखै नोंखौ फैनायखाय मोजांसो मोनदों मा खालायखौ आं मा जाफ्लांखौ दिनैबो आंनि आखाइनिफ्राय बे ग्लासनि गिलासा फारख'नानै बायलायबाय मानो बेबायदि जाफ्लांबाय थादों आंजों मानो बेबायदि जाफ्लांबाय थादों खोख्लैनो होननानैबो खोख्लैयाखै थेवबो गोग्लैबाय थायो हे इसोर बे मासावनो आं गिलासखौ थामसो सिफायबाय खोमा बेबायदि ग्लासनि गिलास आखाइनिफ्राय गोग्लैयो बेफोरबायदि आखाइनिफ्राय ग्लासनि गिलास माने बेबायदि बायनो हामानो जेबो बुस्थुआनो आइनियानो जा ग्लासानो जा आखाइनिफ्राय गोग्लैला बायनो हामानो माबेबा गाज्रि जायोनो बे मासाव खेबथामानो जाबाय गिलास बायनाय आंनि आखाइनिफ्राय आरो माथो गाज्रि जाबावनो दंबावो आंनि जिउआव गुथाल मोजाङै दंना गैया सना बेसेबां गाज्रि जानांगौ दङ बेसेबां गाज्रि जानो दङ आंजोंनो जा आंनि गुथालजों दाजासै माबोरै मोनथिनो आङो गुथाला मोजाङै दंना गैया आं आंनि खोथाखौ सानानो आंजों जेसेबां गाज्रि जानांगौ दङ जाबाय था नाथाय आंनि गुथालजों जेबो दाजासै हाबिला बारुंखा नों बेयाव औ आं माबोरै नागिरना मोनखो नोङो रनिजों फैदों नामा नोङो अबाव रनिया थारैनो नोङो रनिजों फैमारदोंना रनियाबो दङ बेनिखायनो नोङो फैदो सफैबाय बेयाव नङाबाथ' नों सिनाया न'खौ रनिया लाबोदोंमोन नोंखौ आदा रनिजों फैयाखै आं बाबा माने माबाजोंसो फैदों लैथोमोनजों मा पापा माने नों बिसोरजों फैदों माबोरै लोगो मोनखो बिसोरखौ मोनबाय दे आरो रायज्लायगोन बेफोरनि खोथाखौ नों बेफोर खोथाखौ उनाव रायज्लायगोन नों बुं नों माबोरै दङ नों मोजाङै दंना आं दं दे आरो आं एसे मोनथिदों खोथाफोरखौ रायज्लायबोदोंमोन गारियाव लैथोआ खिन्थादोंमोन आदा गुथालनि खबर मोनाखै होननानै आंजों गाज्रिल' जायो बारुंखा माने आंजों नङा आंजों जाय थाफायो बेजोंनो गाज्रि जायो आंनि सायायाबो नांनाङा मानसिफोरनि खाथियाव आंनि सायायाबो सनिसो बेबायदि जायो नामा बेफोरबायदि जेबो नङा सोरबा थाब्लादि सोरजोंबा गाज्रि जाफायो बेबायदि नङा बेफोर गावबा गावनि खाफालखा गावबा गावनि लिरनांगौखा माने जानांगौआ जाखायो बेफोरबायदिसो नोंजों थाफाब्लादि सोरबा नों गाज्रि जागोन बेबायदि नङा माथो गासैबो आंनो रनियानि दिनै बेबायदि अबस्था बेफोरबो आंनि थाखायनो जादों आरो गुथाला दिनै बेफोरबो आंनि थाखायनो जादों आंनो जुदि थैनायमोनब्ला दिनै बेफोर जेबो जानाय नङामोन बेबायदि बुङो नामा फाग्लि आदा रनियाबो फैगोन आदा गुथालाबो फैगोन नों नायबाय था सानैबो फैगोन आरो नोङो बिसोर सानैनि थाखाय बेफोरदि जालांबाय गावखौ दायनिगिरि दा सानसै बेबायदि जाया बेबायदि नङाबो नङा गासैबो आंनो बारुंखा आंनि थाखायनो जाजोबदों आं थैनानै थांब्ला बेफोर दिनै जानाया नङामोन आंखौ माने इसोरा थांहोनानै लाखिदों फोथांना लाखिदों आंखौ जों बुथारनांगौमोन आंसो थैनांगौ आं थैना थानायब्ला बेबायदि जेबो जानाय नङामोन मानोदि आंखौ लाखिबाय थायो इसोरा फोथांनानै आंनि थाखायनो जाजोबदों बेफोरो मानो बेबायदि सानबाय थादों नोङो बेबायदि नङाथ' हाबिला मानो गाबदों नोङो दा गाबसै आंबो फाग्लिसो आलासिनि सिगाङावनो गाबना देखायो नोंबो दासो सफैदों खोमा ने थौ साहा फुदुंनायनि साहा लोंनो हागोन आं खोथा
गोथाव साहा फुदुङो मिथिबायना बयबो बेयाव मोजां मोनो आंनि फुदुंनाय साहाखौ लोंनो नोंबो मोजां मोनगोन थौ औ आंथ' मोनथिखागौ नों संनाय खावनाय खामानि मावनायाव एक्सपार्टखा थौ मा जाखोबाय आं बुंदोंना जेबो टेनसन लानाङा होननानै टेनसन लाया मा टेनसन लाया नों फिसा फिसौफोरनि खोथाफोरखौ सानदोंना सानाखै नों बै आगोल मावनाय गोरोन्थिखौनो आरो मावफिननो नागिरदों नामा आं बेफोर खोथाफोरखौ बुरखांनो गोसो गैया मोनथिबायना नोङो बे रितुनि फिसाज्लाखौ मानो लाबोदों बेयाव बिबा माबायदि मानसि मा साननानैबा बेफोरखौ खालायदोंमोन नोङो सासे मानसिखौ बेखौ फोथायनानै मानो बेबायदि लाबोखौ नोङो मोजांसोना गाज्रिसो गथ'आ नोंनि सिगाङावसो मोजां देखायदों सिं सिंबा मा साननानै दङ ओरैनोबा आगोलनिफ्रायनो न'खरानो बिसोरना गाज्रिखा बिफायाबो गाज्रि बिब'आबो गाज्रिमोन बिमायाबो बिनो आरो बे न'खरखौ नों आरो जोंहानि न'खरावसो लाबोबाव नोङो आरो ओइ बेबायदि नङालै आयै बिमा बिफा बिबौआ गाज्रि जाबानो फिसायाबो गाज्रि जागोन नामा बयबो बेबायदि जायाथ' नाय रादाय जायाथ' नङाथ' जानो हानाय जायो हायि बेफोरजों जेबो खोथायानो गैया बे गथ'खौ बे सेंग्राखौ बेयाव लाबोनो नाङामोन नोङो बे खैफोदसो नों मिथिबायना मिथियाखै बे रितुनि फिसाज्लायाथ' गोजाननि खोथा बियो बक्सिनि फिसाज्ला बक्सि बायदि मानसि गाज्रिनि फिसाज्ला नों बावगारजोब्बाय नामा आगोलनि खोथाफोरखौ आरो नों गोसोआव दंना नों बावगारनो बाहानाय मिथिबायना आं बावगाराखै बेसे खस्थ' जानांदों आं सानसे समाव नोङो बिहामजोखौ गारनानै बे उदैयाव थानाय गथ' बे हिन्जावखौ गारनानै नोङो फारथियाव ओंखारलांदोंमोन आं बेसे खस्थ' मोननांगौ जादोंमोन आंसो बेसे खस्थ' मोनदों आरो नोङो बे उदैयाव थानाय हिन्जावखौ प्रेगनेन्ट हिन्जावखौ मोदोमाव थानाय हिन्जावखौ गारना थांनानै फारथियावसो सहैदोंमोन बे रितुखौ हाबा खालायदोंमोन इसोर बेफोर खोथाखौ गोसोखांब्ला दाबो मोदै ज्राम जायो आंहा बिखाफोरखौ ख्लाब ख्लाब मोनजोबो गिखांनाय मोनजोबो आंहा गोजांखांजोबो आङो बेफोर खोथाखौ गोसोखांब्ला बेसेदि गाज्रि सम बारग'लांबाय बेसे आलाय सिलाय जादोंमोन जोंफोरो बिहामजो आं बे आबु गुथाल नोंथ' जोंफोरखौ गारनानै ओजों थांनो थाहैदोंमोन जोंफोरदि बेसे आलाय सिलाय जादोंमोन आं बिहामजो नोंनि फिसाज्ला बेसे खस्थ'दि बिहामजो सुदेमा बेसे खस्थ'दि बे फिसालाखौ जोनोम होदों बेसे खस्थ' फेदेरबोदोंमोन नोंथ' बेफोरखौ जेबो गोसोआव गैया जोंफोर बेसे खस्थ' भुगिनांबोदोंमोन मा जाबोदोंमोन मालाया बावगारबाबो सोरबा बावगारबाबो आं बेफोर खोथाफोरखौ बावगारनो हाया आयै आं मिन्थिगौ दे आं सानसे समाव नोंसोरखौ दुखु होबोदोंमोन नाथाय बेफोरबायदि जालाना आरो बे गथ'आ साननै गाबोनफोर थांगोन बियो जास्ट नायनोल' फैदों न'खौ नायनो फैदों माने मा बुंबावनो आङो आं गिनाय मोनो बेफोरबायदि रिस्कखौ लानांला बिनि बिफाया बिनि बिबौआ मा खालामलांदोंमोन जोंफोरजों मिथिबायना आं मिथिया दे बे गथ'खौ माबार थांहो बिनिफ्राय आं मिथिगौ बियो नोंखौ बासायदों आरो मानोबा बासायदों बिसोर मिथिगौ नोंखौ सिनायखायोमोन मायबासो थांखि लानानै फैदों माबा सानना दङ गोसोआव आं मुलि मानसिफोरखौ फोथायनो हाथारला गुबुनखौ फोथायबाबो बिनि जोलैखौ फोथाया आङो फोथाया बे गथ'खौ गाबोनफोर थांनो हो बेबायदि साननो बुंनो हामा दिनै बे गथ'आ जेनेबा गाज्रि नङाबो जानो हानाय बा गाज्रिबो जानो हानाय नाथाय आंनि साननायावथ' जोलैया गाज्रियानो जाखायो दे जागोन दे थांगोन दे बियो थाखायाना गाबोनबा समफोर थांखागोन बियो इसोर भगबान फिसौजो सानै दङ आंहा सिख्ला अबाव साथामानो बे हाबिलियाबो गोजा दङ फिसौजो बिबो सिख्ला नाङा बेफोर बिसोरनि जोलैया मोजां नंखाया बिफायाबो बुन्दामोन आरो बे हाला बोरायाबो बुन्दासोखामोन बे अबावबा नोजोरसो होगोन बिसोरबायदि मानसिजों सोमोन्दो जेबो खोथा गैया नाङा बेफोरबायदि सेंग्राफोरखौ आं जोंहानि न'खराव लाबोनो होआ भगबान जाया जाफ्लाङा आंनि फिसौजोफोरजों मायबा गाज्रि खालायब्ला मा जागोन नाङा बेफोर मानसिजों आलासिबो लाखिया सोमोन्दोबो लाखिया जेबो लाखिया आङो नाङा आंनो बिसोरनि अननाय बिसोरनि सोमोन्दो नाङा मान सनमान जेबो गैलालै आंनि जिउआव बे फिसाजोनि थाखाय जेसेबां सनमान दंमोन गासैखौबो हावायावनो माबाजोब्बाय गैथारला आंहा जेबो सनमान गैला मानसिफोरा आंखौ बिराद गाज्रि मोनखासिगोन आंहानो मान सनमाना गैला जेरावबो आंखौनो गाज्रि सानगासिगोन आरो फिसाजोखौ होखारहरबाय धोन सम्पति होला माबाबाय होननानै बेसे मा खोनासंबावनांगोन आरोबा थै ओइ बांद्राय सानबाय थानाङा प्रेसारफोरा हाइ जागोन सानबाय थानो नाङानो खोथाफोरखौ माबोरै साना बुंनाय आं सना
मा जाखो माने मा खालायजोबखो बे दिम्पोला नायनाय आंनि मान सनमान गासैखौबो गैया खालायजोब्बाय मालायफोरनि सिगाङाव थांनानै न'खरनि खोथाखौ मानो बुंहैनांगौ बियो बेफोरबायदि खालायदों आंथ' बेखौ मा बुंबावनो आरो जेबो नङा दे जि जाबाय बावगारदो जोंनिबो मोनफा मोननै गोरोन्थि दङ मिथिबायना माने मा गोरोन्थि दङ जोंफोरालाय मानो बेबायदि बुंलायखौ नोंलाय नङा माने सना नों सानलाय बेखिनि खोथायावनो बेसे मा नोंहा सनमान थांजोब्बाय आरो दि मा जाबावगोन कर्टआव थांबोला मायाव थांबोला नोंखौ बेसे गाज्रि नोजोरजों नायगोन बेसे बाथ्रा खोनासंनांगोन नोंखौ मा बुंगोन नोंना माने आं साननानैनो गिनायसो मोनथारबाय बेफोरखौ साननानै मा जानो हानाय नांला दे माने जि जाबाय बावगारदो नोंबो आंबो बावगारबाय आंजों जे दिम्पोला मायबा गाज्रि खालायदोंमोन आं बावगारबाय दे फिसाजो साननानै मा औ बेबायदिनो आं सानदों आरो आं नोंखौ बेबायदि खस्थ' नायबाय थानो हाला टेनसन फिसाजो एसेबां टेनसन होनानैबो गावा मालाय गिदिंथिंगासिनो बिन्दास मालायफोरखौ बाथ्रा लागाय एसेबां बाथ्रा लागायबाय नोंनि बारगा थेवबो आं माने नांला दे आं सानखांदों आरो दासो बेफोरखौ जेबो खालायनांला आंनिबा दिम्पोलखौ न'आव लिंहरफिनदो बेफोर धोन सम्पति आलादा खालायनाय मायबा 50% मायबा बेफोरखौ जेबो सानथ'नांला न'नि फिसाजो न'आवनो थाथोंसै आंजोंनो नांज्लाय खमलाय नांज्लायबाय एसे नांज्लायसिगोन बेबायदि सिरि थाना थासिगोन आं न'निनो खोथा न' सिङावनो थाथोंसै फाय गैया आरो गोसो गैयाब्लाबो बे दिम्पोलखौ न'आव लाबोफिननांसिगोन नाथाय सना जुगामि नोंजों आरो मायबा खालायफिनबालाय बियो खालायलादे बियो माने एसे सिनसियार जाना थासिगोन आरो ना नाय नों जेबो साननाङा आंनि मान सनमाननि खोथा आंनि फिसालाया मोजाङै थानांगौ नों मोजाङै थानांगौ नाथाय नों आरो बेबायदि दिम्पोलखौ जुदि आरो बेबायदि लिंहरफिनो न'आव थानो आरो बियो जुदि नोंखौ मायबा खालायफिनो आंनि फिसाज्लाया मायबा जाब्ला मा जागोन नोंसो बिखौ फिसाजो सानदों बे उदैयाव थानाय आंनि फिसाज्लायासो बिखौ बिब' होननानै सानदों नाथाय बिखौ फंबाय होननानैबो साना नोंखौबो बिमा होननानै साना बे जुदि आरो मायबा गाज्रि खालायफिनो नोंजों आंनि फिसाजों सना ट्रास्ट मी आंखौ फोथाय आं माने फोथाय आरोना आं बेबायदि जेबो खालायनो होलालै आं बुंदोंना आं मोजाङै थागोन बेखौ नायगोन सैमा बांग्रि बे बोरमा फान्थिखौ भाग्यआवसो लाबोनो नागिरदों आङो नङाब्ला बिखौ आङो दादि लाबोब्ला बियो कर्टसिम लानानै थांगोन आरो आंनि धोन सम्पति साननाय हनाया थेर बिथेर गावस्राजोबगोन बायनाय आयना बायदि गावस्राजोबगोन मोनथिला दे आरो जेबो नङा दे आंनो बुजायगोन बिखौ मोजाङै रायज्लायसिगोन आंबो गेजेर गोसायै बुंफ्लाङोना बिबो बुंब्ला माने आंबो जेबो बुंला दे बिखौ सिरियैनो थासिगोन माने सेन बन्द' खालायनाय बायदि खुगाखौ बन्द' खालायना लासिगोन आंबो जेबो बुंला आङो खालि बिखौ न'आवल' लिंहरदो नोङो दिम्पोलखौ न'आव लिंहरदो थां फन खालायना लिंहर दे मादैयालाय माथो खबर मोजाङै दं ना मादैया आरो नोंखौ मादैया माबोरै फैनो होखो आइया गैयाना फाटनायावसो दङ बेनिखायनो फैबाय आङो नाथाय नोंखौ बेयाव फैदों होननानै मिथिब्ला गाज्रि मोनगोन दस' आइखौ मोनथिहोथ'ला न'नि मानसिफोरा मोजां बिसोरो माने आंनि न'नि मानसि जाबाय दिनै अनो बयबो आंखौबो नोंखौबो अनगोन आइयाबो मोजां बाबायाबो मोजां बयबो मोजां गोजा औ मोनथिगौ आं हमनो हादों मैयानो रायज्लायनानै मिथिखादों आरो मोजां मानसिखौ नुब्लानो रायज्लायबानो मिथिखायोना आरो गुबुन बायदि जानायमोनब्ला आंखौ गावसिनि न'आव लाबोनायबो नङामोन मायबा जुदि बिसोरनि गोसोआव गाज्रि साननाय थागौमोन सोर सेंग्रा जाखो बेलाय सोर सेंग्राजों बेबायदि रायज्लायबाय दङ हाबिलिया उन सिगां बे सेंग्राखौ नुवाखैमोन माथो सोर सेंग्रा फैलायखौ बिसिनियावलाय सोर बे हाबिलिया आंनि अनगायै गुबुन सेंग्राजों रायज्लायगोन बेखौ आं सहायनो हाया साननैसो थागोनबा नोङो होमबा औ थागोन होननानै सानदोंमोन र' आलासि नामा सोर जाखोथाय आं सिनायाखै दानसोरां बे बारहुंखा जोंहानिनो बारहुंखा क'क्राझाराव थायो
क'क्राझारावनो थाजायावनो नों आंनि हिनजावसो जाबाय मोनथिबाय नों आंनि हिनजावसो आंनि हिनजावजों गुबुन सेंग्राया रायज्लायबाय थानायखौ आङो सहायनो हाखाया देग्लिजुबगोन आं बारा औ नंगौ नामा बाजै आंहा एसे खोथा दंमोन बाजै नोंजों रायज्लायनो आंहा ए मा खोथा बुंलाय माने नोंजोंसो रायज्लायनो दं आरो एसे प्राइभेट अ नंगौ नामा दसे फैनो हागौमोन नामा बाजै औ सोर सेंग्रा बेयो बिनि रायज्लायनायफोरखौ एसेबो सुखुवाखै आं आरो मा खोथा रायज्लायगोन बेलाय हाबिलाजों आंनि खाथियाव रायज्लायनो हायो मा प्राइभेट मानसिखौनो माबोरैबासो नुथारदों आं मा अबाव गथ' गाबगासिनो सिमांसो नुदोंमोन नामा आङो बे हर गेजेराव सोर गथ'नि गाबनाय अबाव सोर गथ' गाबहोगासिनो बे हर गेजेराव बे मन्दिरावलाय बे हर गेजेराव सोर गथ' गाबहोगासिनो बे मन्दिरावथ' हर गेजेराव रावबो मानसि फैया सोर गथ' गाबखो होनबा सोर गाबखो गथ'खौ अबाव गाबगासिनो बै साइडथिंसो गाबबाय थानाय बायदि खोनादों आं सोरबा गथ'आ प्रब्लेमावसो दं नामायथाय ने बिमा बिफाफोरा अबावबा एक्सिडेन्ट जानानै माने बेबायदि मायबा जानानै गोग्लैना थाबाय नामा लामाफोराव बेफोर गथ'आ आलाय सिलाय जाना गोग्लैना थादों नामा बेबायदिथ' बे जायगायाव सिगां जायाखैमोनलै आरो हरावथ' मन्दिर खुलुमनाय बेबायदि मानसि फैया एसेबां हरावनो 12-1 जालायलांबायसो खोमा दा बे हर गेजेराव आंबो नुवाबो मानसिया खाना मानसि अबावबा गाबदों माबोरैबा गोजा गाबथारदों माथो गथ'आ रलाय आं एसे थांनि बबेथिं गाबदो साउन्डखौ खोनासं थांनि आङो औ बे साउन्डआ बै मन्दिरनि उनथिं हाखरदोंदि बेखिनिफ्रायसो फैनाय बायदि मोनदों आं मा जादोंथाय रावबो गैयालाबो जेनेबा बे हर गेजेराव खाथि खालायावबो रावबो गैया सोरनि मदद लांदां खाना मानसिया अबाव थांनो माबोरै नागिरहैनो सोरबा मा जाखो थेवबो थखनजों थुयै थांनि रं गाबनायखौ खोनासं गाबनायाथ' गाबगासिनो बेखिनियावनो नाथाय बबेखिनियाव दं बेखिनियाथ' दैसो दं बायदि मोनदों आं बेथ' हाखर बायदिसो मोनदों आं बेखौ मन्दिरनि थखनजों लांग्रोमोन र' मोनहानोबो हानाय दैयावसो दं बायदि मोनबाय थादों आं गथ'खौ दैयाव गैयाथ' बे गथ'आ नाङाखै माथो जेबो थखनावबा गैया माथो गथ'आबो सिरि जाबाय माथो गाबनाया बिराद दुखु मोनबायलै आङो बे हर गेजेराव गथ' सासे गाबबाय दङ मददखौनो खालायनो हायाखै आंनो आंनि सिगाङावसो बेफोरखौबो देखायबाय थायो इसोरा सिरि जालायबाय माथो दैयाथ' बोहैनाय नङा खोमालै आं नुफेराखैबो हाखरा बेसे गोथौ दैया बबेखिनि थांनाय दैथ' नङा बियो बिलो हाखर बायदिसो बानायनायसो खोमा फाखानि बेबायदि बोहैनानैथ' थांनाङा बे दैयावनो दंमारोना गैमारा गथ'आ ने गथ'आ गोदोबाय बे दैयाव गथ'आ गाबाखै गथ'आ दैयाव गोदोबायसो खोमा हे भगबान मदद खालायलै एसे माबोरै नागिरनो आं बे गथ'आ दैयाव गोदोबाय बायदि मोनबाय आं दावनो गोरलै गथ' हाखरबो सोरबा दैयावसो गालांदों खोमा बेखौ थैथों होननानै मानो बेबायदि मैयाफोरखौ देखायबाय थायो इसोर नोङो बासायनो हायाबा मानोथ' जोनोम होयो मानसिफोरखौ एसे मददथ' खालाय आंखौ हनै गाबलायबाय हनै गोदोआखै दे गथ'आ दैयाव गब'आखै गथ'आ बे हाखरावनो दंथारो गथ'आ बेनिफ्रायनो माथो फैथारदों गाबनाया बेनिफ्रायनो फैथारदों बेखिनिनिफ्रायनो फैदों बेखिनियावनो हाखरावनो दं बेयो गोग्लैनानै अबावबा गोजावलाबायना दं खोमा नङाबा बियो हाखराव गोग्लैना दालागै गोदोलांगौमोन बियो अबावबा मायबाफोरनि सायाव दोनदों खोमा गथ'खौ हाखरावनो दै सायावनो दं बियो गोजावनानै आंनिबा आं बाज्रुमबा मोनगोन नामा आंथ' सानस्रिनोबो रोङा
मा खालायनो दा आंनि आखायाव बारा समबो गैया हनै अखाबो हागोन बायदि मोनदों आं अखा मोफ्लामगासिनो बे गथ'खौ जुदि आं बेबायदि प्रब्लेमाबो मदद खालायनो हाया आं मानसिया नङा फाबनांगोन आं एथ' गिदिर मानसि जानानै आं बे गोरलै गथ'खौ बेबायदि मदद खालायसिनो गालांब्ला आंखौ इसोरा निमाहा होनाय नङा आरो आं गावखौनो निमाहा होनो हानाय नङा माब्लाबाबो आं सानस्रिनो रोङाबाबो बाज्रुमसै हाखराव ओंखारनोसै आं जा जायो जागोन आं लागि थैगोन थेवबो बे गथ'खौ बासायगोन आं बे गोरलै गथ'खौ आं थैनो होआ बेबायदि हे इसोर दैया गब'नाय जानाङा दे दैया गोथौ दा जासै आं आंनि खोथाखौ सानाखै नाथाय बे गथ'आ आं थैब्लाथाय बे गथ'आबो थैगोन मानोना बे हर गेजेराव रावबो गैया बेखौ बासायनो थाखाय आरो अखाबो हासिगोन अखा हाब्लाथ' बेखौ रावबो बासायनो हाखानाय नङा आंबो हानाय नङा अबावलै अ बे साइड खिनियावनो गाबदों बेखिनियावनो दं बियो मोनबाय गथ'खौ मोनबाय आं नोंखौ बासायबाय आं गथ'खौ बासायबाय आं थैया नों थैया आं दङ नोंखौ बासायबाय आं नोंखौ थैनो आं दङ अरे गाबनाङा नै आं फैबाय दा गिसि जेबो गिनो गोनां गैया नै आं दङ